थारैनो बे दिना दिनै फैमारबाय। दानियाबा पापि गथ'फोरखौ फन खालामनोसै, दिनै थांनोसै ओमफ्राय गाबोननो खेला खतम खालामनोसै। जमुना जमुना, ओंखाम ओंख्रिया संखांबायना संखाङाखै? थाबैनो थांनांगौ आङो। भाजाया मोनथ'वाखै। थाब थाब एवदो, माबोरै थांनांगौ आङो दा आरो मोनालांगोन। आंबो थांगौमोन आयै, नों हारसिं थांमारसै होमबा? नोंलाय मानो थांनांगौ जाखो? नोंलाय माथो दाखालिसो थांना फैबाय बिबार लायनायाव। थेवब्लाबो नोंजों थांफानो गोसोमोन ना आङो। नाङा, न'आव मोसौ दं अमा दं, सोर नायगोन? नोंसा नोम्फाया? आफायालाय माथो जोंफोर गैयाबा आदार होयोआनो माथो, आरो मोसौखौबो नायोआनो माथो आयै, ओमफ्राय संनाबो जायोआनो माथो। नाङा, आं हारसिं थांगोन। गावआ दाखालिल'सो थांना फैबाय, बेफोरबायदि थाब थाब थांबाय थायो नामा? दे ओमफ्राय बिबारि आब'मोनखौ फन खालामबाय दिनै थांगोन होननानै? खालामथ'वाखै र'। फन खालाम, बिसोर जुदि अबावबा थाङो नों मा खालामगोन? नों थांनानै जुदि बिसोरखौ लोगो मोनाबा? खालामगोन र' आइ, खालामगोन। बिसोरो बरावबो थांखाया, आं दाखालिनो खिन्थाखादोंना। बावनोबो हानाय ना बिसोरो। बावा, एसेबां बोसोरनि उनाव थांनो नागिरदों आङो, मानो बावनो बिसोरलाय? भाजाया खामबाय खोना, थांदो एनायदो। खामनाय मोनाममारबाय। थां माबारै? खुजाथ्रानो खामनाय भाजासो दौहरसिगोन होनबा नों आंनो? आथोनानो गैथारा बेथो। जियानो जाया मानो बोथिसे ग्रोन जानानै थांसै आङो असभ्यफोरनि न'आव, सैमाफोरनि न'आव। फन खालामाखै माथो, फन खालामनो दं। अबावबा थांमारबा मा जागोन दिनै? लोगोखौनो मोननाय नङा माथो। हेलौ बिबारि भागिन। हेलौ आनै, बुं मा खौरां? मा खौरां माने भागि, नोंसानाव दिनै थांनो नागिरदों र' आङो आलासि जानो। आनै, जोंहानाव फैनो नागिरदों नामा दिनै? दे फै। औहाय भागिन, थांगोन होननानै थांनोनो मोनाखै। सोलाबथाराखैमोन, दिनै थांनोसै र'। हारसिं थांगोन दे, हारसिं। ओमफ्राय माबा ओंखाम संना दोन दे भागिन। जागोन दे आनै। माबा ना संना दोनो ना बेदर संना दोननो दा नोंसोरसो मिन्थिसिगौ आरो। जिखिजाया संना दोनबानो जाबाय, थांनानै ग्रोन जाहैनोसै। जागोन दे आनै, जागोन, गासैखौबो संना दोनजोबगोन आं। दा दसे थानानै थांसैयानो आङो। फुंनिखौ जाना थांनोसै, ओमफ्राय सानजौफुनिखौ नोंसानो जाहैनोसै ग्रोननो। नङा होमबा भागिन? औ आनै, जाना फैबानो जाबाय। दे होमबा आंहाबो ओंखाम जाहैनोसै, ओंखाम मोनबाय खोना। ओंखाम जाखांनानै ओंखारनोसै, ओमफ्राय थांखानोसै। दे फैबानो जाबाय आनै। दे होमबा लाखिथ'नोसै, उनाव रायज्लायगोन ना, उनाव लोगो मोनसिगोन दा। दे आनै। नोंसोरो रेडि जाखाना थादो, थैनो। ओजों फैलाय। खोनादोंना खोनायाखै? मायो, मानो गाबज्रिदों? आब', जमुना बिमा आनै फैयोनो जोंहानियाव। ओमफ्राय टिल्लुखौ सकआव थांनो होनो नागिरदोंमोन आं, दाउ बेदर लायनो। उन्दुनो ओंखारनायफोराव मा गाबज्रिला बायोलै, मायो? टिल्लु, जमुना बिमा आनै फैयोनो, थांनाय सकआव बेदर लायनाय। मा दानो बेदर लायनांगौ जाखो? दायो हराव जाहोबानो जायोना। उन्दुनो ओंखारदो, आंखौ थांनो बासोदोंमोन। आंहालै गाज्रि मोनगोन, गावगायानो बुंदों ना नङाबा बेदर संना दोन होननानै। दा जेबोआनो गैया न'आव, नाबो गैया बेदरबो गैया, जोबजोब्बाय। मोनजायै रखमनो। हामा बेफोरबायदि बुंनो। एसेबां बोसोरनि उनाव जोंहानाव फैनो नागिरदों, सिगां जोंफोर उन्दैयाव फैनायानो। थेवब्लाबो फैग्रा बेनो नायै बेदर जाहोनांगौ जाबाय नामा? सम दङ ना, हराव जानो हागोन। नाङा, लायथां, माखौ एसेबां बादों नोंहालाय? नोंसोर सानैयानो थांनो हागौ माथो। जोंफोर सानैया सोलाबा। नों थांबा मायबा जागोन नामा? गावगाया ओरैसो दंबाय थायो। थांनो बासोदोंमोन, उन्दुनोसो ओंखारसोदों आंखौ। मा बेदर लाबोनांगौ? लकेल दाउ बेदरखौनो लाबोबानो जाबाय, सेरसेसो लाबो। दोखो जाहोसिगोन नामा एलाय बिमानैनोलाय? एसेबां बोसोरनि उनाव फैनो नागिरदों, ओमफ्राय नाबो लाबोफादे 1/2 किल'। जागोन दे, जागोन। बादुलाया जोबोद बादुला जालांबायसो बियो। उन्दुनो ओंखारदोंमोन खोना मानसिया। दा आरो ओंखाम गोजाखौ ना होननोबो बोरैबा मोनोना, गावगायानो ना नङाबा बेदर मोनसे संना दोन होनबायना। औ, आङो ओंखाम संहैनोसैयानो र' आब'। आब' आलुखौ हाना होदे। जागोन दे, आंनो संगोन दे बेदरखौ। नांलाया दे आब', आं संगोन, नोङो हाना होबानो जाबाय। दालि संनोसै, ओमफ्राय बेदरखौ एवनोसै, ओमफ्राय ना लाबोबाथाय नाखौ फ्राय एवनोसै, ओमफ्राय भिन्दिफोरखौनो एवलाबायनोसै।
जागोन दे आं भिन्दिफोरखौ आं एवगोन दे नोङो बेदरखौ संनोबा थ' होमबालाय संनो थाखाय लाहार फाहार खालामहैनोसै मोदोमसोबाय गोथाव गोथाव मोनथिला दे आरो गोथाव जादोंना जायाखैबा आनैयाबा दा बोरै मोनो मोनबाय दे जेखि जाया माथो मानसिया दाबो मोनफैला बा मोदोमसोबाय बिबारि मोदोमदों आब' गोथावबा जादोंना जायाखै दा मानो गोथाव जाया जानो नों संदों गोथाव जाया जानो दाबा आनैयाबा बोरै मोनजायो गोथावबा मोनगोन ना मोना आयु नुनायानो बेसेबा गोथाव नुखादों नुदोंना आब' कालारा मोजां जादोंना बरिया माथो नोंसानिया दाबो सफैला मानो सफैयाखैबा दखानावसो ओंखारदोंबा मेथाइ बायनो लाबोआबाबो जायो नोंना बेदरा मोनबायबा आंहा एवनोसै नाखौ मोनबाय आब' ओमफ्राय नोङो मा मा एवगोन आब' ना एवनोसै ओमफ्राय भिन्दि एसे फ्राय एवनोसै जाया होमबा जागोन दे दालिबो दंखायो नालाय जागोन दे आरो होमबालाय नोंना जाबायबालाय आं नाखौ सुना लायनि र' नाखौनो सुवाखै आं थाङो होमबालाय आब' गोथाव जामारदों खोनार' मोजां जामारदों बे कालारा ओमफ्राय ओंखाम मोनबाय दालि मोनबाय बेदराबो मोनबाय आनैयासो दाबो सफैला माथो दा माला साहा लोंगोन माला ओंखाम जागोन साहा लोंबाथ' आरो ओंखामखौनो जानो हानाय नंला माथो थाब मोनफैबा हामगौमोन आगै फैबाय आङो आदा सफैबाय नोङो आगै अम्बिकी एसे बेदर लाबोदों आं बेदर लाबोदों दे मोजाङानो जादों दे आंबो जानो लुबैना दंखायोमोन दे मोजाङै संबानो जाबाय आलुजों जागोन दे दा हराव संनोसै आदा ओमफ्राय आदा बैसानि आबैया फैदोंमोनलै दिनै आबै माने सोर आबै बै जामिलालानि आबैया ओरैनो फैदोंमोन ना मानोबा फैदोंमोनबा माबा आदा आबैया मालाय नोंनि थाखाय सासे खैना नायदोंनो मा आंनि थाखाय खैना नायदों आदा नोंनि थाखाय सासे खैना नायना दोनदोंनो नोङो मा होनो आदा आगै अम्बिकी आंनो रावखौबो नांला खोनालै आं रावखौबो हाबा खालामला आं लाइमोनखौनो नेबाय थागोन आं मोनथिगौ लाइमोना आंखौ सानसेबाबो निमाहा होगोन होननानै आंजों सानसेबाबो बियो फैफिनगोन होननानै आदा लाइमोन बाजैया नोंखौ निमाहा होला खोनालै माथो बिलाय फाथिलाय बिसिनोसो ओंखारदोंमोन होमबा बियो नोंखौ बाव निमाहा होनो आदा थेवब्लाबो आगै अम्बिकी आंहा फोथायनाय दङ बियो आंखौ सानसेबाबो निमाहा होगोन होननानै आबौ अनजालु फैबाय नोङो आबै फैबाय मा आबौ दासो फैदों नामा माथो लाबोखो बेदर फुवासे लाबोदों र' आबै दा हराव जानो ओमफ्राय आबौ नोंलाय माथो सानखो आबै आं लाइमोनखौ जोबोद मोजां मोनो आङो दासिमबो लाइमोनखौ बावनोनो हायाखै आं रावखौबो हाबा खालामनो सानाखै आबै आं लाइमोनखौनो नेबाय थागोन थैजासिम बियो फैयाबाबो बिदिनो नेबाय थानोसै माथो फाथिलाय बिसिनोसो ओंखारलाय लांदोनो बेलाय अबाव फैबावनो आरो आबौ मालाय गुबुन दं खोना नों आरो बेखौनो नेबाय थाबा मा जानो आंनिबा नोङो आबौ हाबा खालामफिनदोलै बेखौ नेबाय थानांला हाबा खालामनांगौ मोनथिगौना आबौ नोंहा जेबो बैसोआनो जायाखै आरो आं नोंनि थाखाय जायखौबा बिहामजो नायना दोनदों मोजांथार मालाय मावथिथार माबा आरो आबौ हौवा थैजानाय बोसोरसेल'सो जादोंमोन हाबा जानाया बेयावनो थैना होदों बिनि फिसाया दा रावबो गैया फिसा फिसौ रावबो गैया मोजांथार बेथो गियानिथार आंनिबा नोङो बेफोरबायदि थाबाय थास्लायस्लाय नोङो लाबोदो आबौ लाबोदो आबै आंनो नाङा दे आं लाइमोनखौनो नेबाय थागोन आबौ बियो नोंजों फैनोनो गोसो गैलाबा फैनायानो थांलाबा नों बेखौ नेबाय थाबा मा जानो फैगोन आबै फैगोन सानसेबाबो लाइमोना आंजों गिदिंना फैफिनगोन दे होमबालाय माथो बुंबावनो आरो नांलाबालाय केन्सेल खालामनोसै आं आबै गाज्रि मोननाङा आं लाइमोनखौ दाबो मोजां मोनबाय थायो आं बेखौ दाबो नेगासिनो आंहा लाइमोननि फारसे फोथायनाय दं आबै सानसेबाबो बियो आंजों गिदिंना फैफिनगोन होननानै दे होमबालाय आं केन्सेलखौनो खालामनोसै दे आबौ आबै खालाम आंनो लाइमोननि अनगा रावखौबो नाङा आं रावखौबो हाबा खालामला आबै
दे जागोन दे होमबालाय दे थादो होमबालाय थांसै आं गय जालांदो आबै नांला दे नांथ'ला आबौ थांसै आं आदा नोंनो रावखौबो नांमारला होमबा ओहो नांला आंनो अम्बिके आगै मानो होनबा आंहा लाइमोननि फारसे फोथायनाय दं बियो आंजों सानसेबाबो गिदिंना फैफिनगोन होननानै जुदि फैया आदा फैगोन अम्बिके फैगोन आंहा फोथायनाय दं नो बेदरा लांना दोनदो आंबो दुगैनोसै मार गरम मोनखादों लाइमोन बाजैयालाय अबाव फैबावनोलै आंनिबा आबै बुंनायखौनो लाबोनांगौमोन मोजांबोनो मानसिया मावथिथारबोनो बे लाइमोन बाजैखौ नेबाय थाबालाय मा जानो बि जुदि फैनोनो राजि गैयाबा